लोमजादों लोगोफोर खानाय सानाय हनो मोनाखै अबस्था गैया नै एकदमबारे मा होनो मैयानिफ्राय ओंखामखौनो जानो हायाखै आरोना हराव ओंखामखौनो जायासै आङो एकदम गारामा सानानै गगा मोननानै माने उन्दुना थानानै आं उनथिनोनो बानानै ओंखामखौनो जायासै आरोना बोरैबा मोननानै ओमफ्राय दायो टाइमा नै 1टायानो जानोसै 12:56 ओमफ्राय रुटि लाबोना होफैदों आंनो हासबेन्डआ ओमफ्राय बिथिंजाय गावहा ओंखाम जागासिनो आं ओंखामखौनो जानो लुगैयाखै बोरैबा मोनदो बेदरखिनिखौ जादों बेदरखौ दरसे जाबाय आं दाउ बेदर ओमफ्राय आलु संदोंमोन आरो ओमफ्राय बिथिंजाय नै बेयो मायो मटरजों आलु ना ओमफ्राय नै बिथिं हासबेन्डआ ओंखाम जागासिनो दङ मा जादों बे मा कबि भाजा बे दाउ बेदर ओमफ्राय नैयो फुलकबिजों आलु बैलाय माथो खुरैनि आलु खारदै ओंख्रि आलुजों खारदै आं जाथ'ला जेबो जानो लुगैयाखै आङो मानो इदि लोमजाबाय लोमजानाय मानाय जाबाय थायो दै गुसु लोंबाय थानायखायसो जाखोना माखोबा बार बारबाय दं थुला बाला बाराना ओमफ्राय आं दिनै फुङाव हायाबाबो माने खर' साबाबो माने दहाय फुङाव आङो खिन्थु आं दासिमबो दुगैयाखै दै दुगैनो हानाय नङा बायदि मोनदों आं दिनै ना दुगैनांगोन माने दुगैनो हायाखै आङो दिनै ओमफ्राय मा होनो फुङाव आङो खर' साबाबो सिखारनानै माने दै गुदुंखौ गिलासनै फुदुंना लोंथारदों आरोना ओमफ्राय भुजिया जाना थाबाय थादों बिसिनायाव ओमफ्राय हासबेन्डआ मोनफैबाय बे न'आव गैयामोन नालाय बाजाराव थांदोंमोन दै गुदुं संगालाय बेनोमोन खोमा बिसोरनि बिराद खस्थ' मोनदों आरो ओंखाम जायाबा बिराद कमजुरि मोनो हराव ओंखाम जायाबाथाय फुङाव ओरैबायदि कमजुरि मोनो माने दुरबल मोनो आरोना सिखारनो माने बानाय टाइपनि मोनो उन्दुनोनो ओंखारबाय थायो माने बिदि मोनो आरोना फुङाव माबा हराव ओंखामखौ जाथारनांगौ आरो इसेबाबो दै गुदुं जानाय थावजों मालिस खालामना होबायना गन्थंखौ एसे मोजां मोनदों खिन्थु जानाय थाव सामब्राम गुफुर थावखौ एसे ग्लब ग्लब गोदौनो होनानै गुसु जानो होनांगौ गुसु जायो गुदुं होयो ओंखायनोथ' आंखौ उन्दुना थानाया एकदमबारे आं मुसिसो नालाय गुदुंनो हैना होदो ओरै आखाइखौ कापाव सोनानै माने कापाव लादो नालाय जानाय थावखौ कापाव आखाइखौ ओरै सोनानै नों गन्थंआव ओरै सोना होदो ना आयाव मा गुदुं मोनखो इदि सानदों आङो सिङाव फोनहरनांगौ मा गुदुं मोनखो इदि सानदों आङो ओमफ्राय उनाव गारमायाव ओरै नाना लानांगौ गुदुं इखिनियाव फुरा आरो इदि बिखायाव फुरा नाना लानांगौ आरो ना जानाय थावजों जानाय थावखौ फुदुंनांगौ एकदमबारे मोजाङैनो फुदुंनांगौ आरो ना आंथ' पात्तायानो गैया माला ओंखाम जाखांना फुदुंना हासबेन्डआ फुरा गन्थं सन्थं मालिस खालामजोबना होदो इफोरखौबो ओमफ्राय इसेमान मोजां मोनदों आरो नङाबा हराव आं उनथिनोनो हालायथारासै ओंखाम जानो दैयाबा हले ग्लब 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 थाङो माने दाखालि साननैसो आं मा खालामदों आरो बार बारबाय दं ना दाखालि साननैसो माने आं एसे आन्दाज मोनखादो आरो मा कारनाव लोमजादो मा कारनाव गगा मोननाय गारामा सानाय लोमजानाय मा कारनाव जादो आं एसे हमना मोनखादो खिन्थु नोंनो बुङाखै आङो माने दाखालि साननैसो आङो आलासि आरि फैबाय दंमोन नालाय फुङावनो उनथिनानै ओमफ्राय सुइटार गाना मा गाना एकदमबारे गस्ला गांसेल' गाननानै खामानि मावबाय थादोंना न'नि खामानि थान्दा खुवा खुबाय थानायावनो ओमफ्राय बे साननै सानथाम आङो बिदि थान्दा जानायानो आंखौ माने पुरा थान्दाया हाबहाबजोबदो आरो ना गोजांस्रिउ मोनबाबो सुइटार गानालासिनो खामानि मावबाय थाबायना आङो खामानि मावबाय थाबा आरो गम मोनाना थान्दा हाबनायखौ न'आव आरो सिबबाय थाबा मोनाना गरम जायोना देहाया बिराद थुला जोंहानि न'आ गोरानथारना नङा इसिं अखं खामसालि पुरा गोरान माने
मालायफोरनि बायदि सिदोब नङा आरो गिसि नङा आरो जोंहाना एकदम गोरान थुलायानो बिरथिंबाय थायो साननैजोंनो लिरबाय थानांगौ आरोना ओरै फैनोसै मालाबा खुरना दोनफै खेरखाफोरखौ गोमोमो नुलायबाय आंखो गोमोमो नुवाखै आंखोसो गोमो नुवाखै माथो आंलाय गोमो नुदों ओइ भिडिअआव नायनायनि नायफैनाय भिडिअ नुखायोलै नोंनि मोखांखौ हरनाय बेलाय आंनियाबोसो गोमोसो नों गुफुर आं गोमोसो गारामा साबाय थानानै गुस्थिया गावब्रजोबदों नामा नायलाय मोजाङै नुवाखै आं सान्दुंजों ओमफ्राय नै लोगोफोर सानजौफुनि ओंखाम आरि जाखांनानै जोङो ओरैनो दसे जिरायदोंमोन आरो बाहेरावनो सान्दुं एसे दंमोन नालाय ओमफ्राय गगा मोननायखाय हासबेन्डआ सान्दुङाव जना था होननायखाय माने ओरैनोथ' बारा थिनना मोनखाया नालाय दाना एसे बिजियावबो थायो ओंखायनो माने लोमजाबाय नालाय लोमजानायावनो थिननो मोजां मोनबाय आरोना आङो खानायखौबो जिहेतु सेफायना होबाय बिनिफ्राय आरो दायो नै आसुगुर हाना होगासिनो आरोना हासबेन्डआ आसुगुर हायियाबो एसे साननै सानथामानो जाबायमोन नालाय ओमफ्राय एकदमबारे लावजोबना दंमोन ओमफ्राय मोजां नाङाना ओंखाम जाग्राथिंजा आगदाथिंजा आसुगुर लानो ओंखायनो पुरा लामब्र' हाजोबना लायो आङो ओमफ्राय दाबो नै हासबेन्डजों हाजागासिनो आङो ओमफ्राय मिथिला माला हामो पुरा दुरबल मोनगासिनो दङ माने आंथ' बांसिनानो हराव ओंखाम जायाबानो फुङाव बिराद दुरबल मोनखायो आरोना ओंखायनो माने सानजौफुआव रुटि गांसेखौनो जेनथेन मेनथेन जाबाय गांनै जानो हायासै आरोना गांसे जाना गांसे खोबना दोन्दोंमोन उनाव जाफिन होन्दोंमोन दाथ' नै मोनाब्लि जाबायानो आं भइस डाबिं होगासिनो दङ दायो ओमफ्राय दा जायासै आरोना लाल साहासो लोंबाय आङो रुटिखौ जाफिनासै ओमफ्रायो माला हामगोन मिथिला ब्लगखौबा गाबोन लानो मोनलायगोन ना मोनलाया ओमफ्राय दा आङो रेस्ट लागासिनो आरो माने उन्दुना दङ दायो उन्दुना थानाय फाजेनो आङो मबाइल थुखादों नालाय बिनिखायनो भइस डाबिं होनानै बे भिडिअखौ आपलड होनो नागिरबाय आरोना आङो लोगोफोर एसे माने ससेबाबो ओमफ्राय आंबो भिडिअ होनो मोनाबा मोजां मोनाना दिनै भिडिअ होनो मोनासै होननानै गोसोखौ बोरैबा मोनबाय थायो जिहेथु सानफ्रामबो ब्लग बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामो नालाय ओमफ्राय होनो मोनाबाथाय एसे बोरैबा मोनो आरो कमेन्टफोर फरायनो मोनाबाथाय माने दिनै भिडिअ होनो मोनासै होननानै मिस खालामो आरो नोंथांमोनखौ स' ओंखायनो आङो दायो आपलड होनो नागिरबाय हरखाय मा बोरैबा नुबाय साहा लोंगासिनो नै लोगोफोर लाल साहा मोनाब्लिनि ओमफ्राय पुरा पेकेटैनो लानानै जागासिनो केकखौबो ओमफ्राय आरो आंखौ ओंखाम जायैखाय स्लाइस लाबोदों आरोना ओमफ्राय सा नांला इनो आंना स्लाइसा सोमना दोननाया सामसजोंसो हानहरनांसिगोन आङो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दायो जोङो हासबेन्डजों आंजों साहाखौ लोंना लाग्रोनोसै नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोन बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन स' बाय बाय बयनिसिमबो बाय